जिरायनो जायगा दंबा जिरायनो आरो जिरायाबाबो मेल जोबजासिम बयबो सिरियैनो खोनासंनो थाखाय आङो नोंथांमोनखौ खावलायग्रोबाय। प्रमद बर'आ बुङाखै एबसुनि आफादगिरिया, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' साराबो बुङाखै, बिटिसिनि चिफ मानगिरि हाग्रामा महिलारियाबो बुङाखै, एनडिपि प्रग्रेसिभनि आफादगिरि तिरेन बर'आबो बुङाखै आरो एनडिपिनि आफादगिरि रन्जन दैमारियाबो बुङाखै बर'फ्रा दुलाराय सा सानजा भारतजों लोगोसे सोनाब बेंगलसिम गोदो गोदाय रायजो खुंदोंमोन होननानै। बर'फोरखौ गोदो बर' होनाखैमोन, कसारि होननानै बुंदोंमोन। बे बाथ्राखौ सोरथो बुंदों होनबालाय? बे बाथ्राखौ रोखा रोखा जारिमिनाव लिरनानै दोनलांदों बेंगली मानसि सुनीति कुमार चेटार्जीआ, ब्रिटिश मानसि रेभारेन्ड सिडनी एन्डेलआ जारिमिनाव लिरलांदों। नाथाय दिनै नोंथांमोन जारिमिनाव लिरजानाय रायजो गोनां राजा गोनां बर'फ्रा दिनै माबायदि संसार जानानै दं, दिनै माबायदि थासारियाव थांनानै दं, बेखौ जों बयबो नुबाय। रायजोबो गैला, राजाबो गैला, जों बेबायदि थासारियाव थाफैबाय। भुटान हाजोनि सेर सेर, अरुणाचल हाजोनि सेर सेर बन दाननानै फाननानै, अन्थाइ देख्रेबनायनि हाजिरा मावनानै, ना सारनानै, खामला मावनानै जानाय दिनै बर'फ्रा बे थासारियाव फैबाय। बेनिखायनो बे हारिखौ गोदोनि बायदि ग्रोम ग्रोम जै जै मै मै खालामफिननो थाखाय दिनै बर'फोरनि गेजेराव गोबां आफादा आरो आफादनि दैदेनगिरिफ्रा हारि दाफिननायनि थाखाय खामानि मावदों आरो बाथ्रा बुंदों। असमिया हारिया मोनसे थांखि लाबाय आन्दोआव, आरो बे आन्दोआव थांखि लाखोमाग्रा मानसिया जाबाय श्रीमन्त शंकरदेव, जायखौ बयबो सिनायो। शंकरदेवनि थांखिया जाबाय असमिया हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि महरै गायसननांगौ। आरो दिनै शंकरदेवनो बे खामानिखौ मावफुंनानै असमिया हारिखौ दिनै बे थासारिसिम लाबोनो हानायनि थाखाय हारसा मानसिफ्रा मोनसे बिमुं होबाय, टाइटेल होबाय। बे टाइटेलानो जाबाय फादार अफ दि एसामिस लिटारेचार, असमिया थुनलाइनि बिफा होननानै शंकरदेवनो बिमुं होबाय, टाइटेल होबाय। शंकरदेवा सानदों असमिया हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसनमारनांगौब्ला आसामाव नायनानै नुबाय बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमाया मंगलिय हारिफोरसो, ट्राइबेलफोरसो, जायनि मोखां गन्थङा दाब्ले, मेगन बेस्रां, बिगुरा गोमो गाबनि, चाइनाफोर बायदि, जापानी मानसिफोर बायदि बे ट्राइबेल हारिफ्रासो बांसिन आसामाव। होनबा बिसोर थानायाव बोरै असमिया हारिखौ गेरेमसा हारि खालामनो हानो, बेखौ सानदोंमोन। सानै मोनसे फर्मुला दिहुनदों। फर्मुलाया जाबाय गिबियावनो बे ट्राइबेलफोरखौ, बर'फोरखौ सिंखावग्रोनांगोन, गावस्राहोग्रोनांगोन, स्प्लिट खालामग्रोनांगोन, होनबासो असमिया हारिखौ गिदिर हारि दानो हागोन। बेखायनो बिथांमोना मा खालामबाय, गिबियावनो हारिमुखौ सोलायहोनो नाजाबाय। दख'नानि जायगायाव मेख्ला गानहोबाय, दख'नानि जायगायाव सारि गानहोबाय। धोरोमखौ सोलायहोनो नाजाबाय, बाथौनि जायगायाव गुबुन गुबुन धोरोमनि जायगायाव दिनै संकरिया धोरोम जाबसिनबाय आरो रावखौ सोलायहोनो नाजाबाय, हारसा रायलायहोबाय, हारसा मिडियाम फरायहोबाय। दिनै बेखायनो नोंथांमोन गोदोनि कसारि रायजोआव राभा होनाय हारि जोनोम जाबाय, मिसिं होनाय हारि जोनोम जाबाय, गार' होनाय हारि जोनोम जाबाय, डिमासा होनाय हारि जोनोम जाबाय। जायफ्रा गावनि हारिमुआ गोमाबाय, जायफ्रा गावनि रावा गोमाबाय, जायफ्रा गावसिनि धोरोमा गोमाबाय। दिनै आसामाव बर'फोरनि अनगा राभाफोरा, गार'फोरा, मिसिंफोरा, गुबुनफोरा असमिया मिडियाम फरायबाय, धोरोमखौबो गुबुन खालामबाय, गाननायाबो मेख्ला सारि जालांबाय। खुनुरुखुम बर'फ्रा थालांबाय। नाथाय जोंनाबो नलबारि जिल्लायाव, बरपेटा जिल्लायाव, दरं जिल्लायाव, कामरुप जिल्लायाव बहाबा सरनिया जालांनाय जों नुनो मोनबाय। धोरोम सोलायबाय, गाननाय सोलायबाय, राव सोलायबाय। बेखौनो मोनदांनानै धुबुरियाव फरायनो फैनाय बर' सेंग्राफोर, क'क्राझाराव फरायनाय बर' सेंग्राफोर, गुवाहाटियाव फरायनो थांनाय बर' सेंग्राफोर,
बे बर' सेंग्राफ्रा ज' जानानै सानबाय बर'फ्रा सारि गानबायब्ला बर'फ्रा हारसा रायलायबायब्ला बर'फ्रा धोरोमखौ सोलायबायब्ला 10 बोसोर लेट जाबावोब्ला बे हारिया गोमालांनो बावला बेखौनो मोनदांनानै खामानि मावनायनि सम जाबाय बर'फोरखौ सांग्रां खालामनायनि सम जाबाय फोजाबफिननायनि सम जाबाय होननानै खामानि मावनो थाखाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ क'क्राझाराव जोनोम होनाय जाबाय बेखायनो 1967 मायथाइनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा PTCजों लोगो नांनानै इयां PTCजों लोगो नांनानै UTNLFजों लोगो नांनानै बर' थुनलाइ आफादजों लोगो नांनानै सोमावसारनायाव बाहागो लाबोदों हाबाफारि लाबोदों उननि समावसो हारसिंनो गुबुनफोरजों जानाय नंला होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायजों लोगोसे गुबुन हाबाफारिफोरखौ हारसिङै मावबोदों बेनि उनावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म एबसुनि आफादगिरि जाफैदों एबसुनि आफादगिरि जानायनि उनाव दुलाराय आसाम दुलाराय सा सानजा भारतआव जेराव बर'फोर दं बे जायगायाव बिथाङा गिदिंनानै नायदों नायजोबनानै नुबाय बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौब्ला गिबियावनो आसामनिफ्राय गावग्रोनांगोन मानो असमियाफ्रा जोंखौ राजनितिक भाबै सोबख'दों हारिमु भाबै गादबदों समाज भाबै गादबदों राव थुनलाइ हारिमुखौबो गादबदों बेखायनो संकसनिफ्राय सौदिया गोलाव ओनसोलाव रायजो जानाय बर'फोर थानाय जायगाखौ आसामनिफ्राय बुखावनानै आलादा खालामनो हायोब्लासो बे जायगायाव बर'नि थुनलाइया थांगोन बे जायगायाव बर'नि हारिमुआ थांगोन बे जायगायाव स्कुल कलेज लुनो हागोन होनबासो बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो हागोन होननानै बिथाङा सोमावसारनायनि थांखि लादों सोमावसारनाया जायै जाबोनायनि उनाव 1989 मायथाइयाव बिथाङा लोमजाबाय बेमार जाबाय लोमजानाय लोगो लोगोनो बिथांखौ हस्पिटालाव लांबाय डक्टरा रिपर्ट होबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ ब्लाड केन्सार जाबाय बेखौ मोनदांनानै मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार इन्स्टिटिउटआव लानानै थांबाय बे समावनो भारत सरकारा आलादा रायजो बड'लेण्डनि सायाव सावरायनो होननानै एबसुनि लिडारफोरखौ लेंहरबाय बड'फाया लोमजानाय देहाखौ रायलायनो थांबाय खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम नङा खेबब्रै नङा खेबबा सावरायलांनायनि उनाव बिथांनि बेमारा बारा जाबाय आरो बे बारा जानायखौ मोनदांनानै डक्टरा रिपर्ट होबायनो लोगोफोरनो नोंथांमोननि लिडारा थांनानै थानाय नंला बेखौ मिथिनानै बै समनि बड'फानि लोगो गारलाबाथा बसुमतारिया बेमारिफोरनि बिसनायाव थांनानै बड'फाया उन्दुबाय थानायाव थांनानै सोंहैदोंनो आरो वाकमेनाव रेकर्डिं खालामदों बिथाङा सोंदों आदा नोंनि जोबथा लुबैनाया मा नोंनि लास्ट उइसआ मा होनबा बड'फाया बेमारिफोरनि बिसनायाव उन्दुनानै गाबै बुंदोंनो आंनि लास्ट उइस आंनि जोबथा लुबैनाय बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनाय लाबोथारनांगोन आरो बर'फ्रा बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसनजाथारनांगोन बेनो आंनि लास्ट उइस बेनो आंनि जोबथा लुबैनाय बेखायनो नोंथांमोन प्रमद बर' दैदेननाय दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान फर्मुला जेबो मावाखै गोदान हाबाफारि जेबो लायाखै बै बेमारिफोरनि बिसनायाव उन्दुनानै थानाय समाव गाबै बुंलांनाय बड'फानि रावखौ लानानैसो थिननाय बाथ्राखौ लानानैसो दिनै प्रमद बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ एबसुनि डेलिगेट सिटिंआव थांखि लादों बिथाङा बुंलांनाय लेखा बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनोब्ला बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनाय लाबोमारनांगोन रिभलिउसन लाबोनांगोन बेखायनो जों बुंदों टटेल रिभलिउसन फर टटेल चेन्ज आबुं सोलायनायनि आबुं जांख्रिथाय बे जांख्रिखांनाया लेखा फरायनायनि जांख्रिखांनाय सोलोंथाइ जौगानायनि जांख्रिखांनाय बे खामायनायनि जांख्रिखांनाय आबाद मावनायनि जांख्रिखांनाय बेफार खालामनायनि जांख्रिखांनाय गिदिर साख्रि मावनायनि जांख्रिखांनाय गोजोन न'खर दानायनि जांख्रिखांनाय समाजनि मैला थासारिफोरखौ ज्राब गारनानै समाज दाफामफिननायनि जांख्रिखांनाय
गेलेनायाव मेथाइ खननायाव हारिमु जौगानायाव गासैबो बिथिङाव जांख्रिखांनाय लाबोनानै आरो आद्रा जानानै थानाय हाबाफारि लेक्सार स्टेलाव फैनानै गिदिर गिदिर रावजों बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानो होनबानो गेरेमसा हारि जानाय नङा बेखौ प्रेक्टिकेल आखाइजों मावनानै देखायनांगोन आखाइजों मावथारनांगोन होनबासो बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो हागोन बेखायनो जों दिनै प्रेक्टिकेल हाबाफारियाव ओंखारदों जों दिनै आनसलिक कमिटि एफसिखौ बिथोन होदों बोसोरसेयाव मोनसे दख'रा आफादा 1000टा हाबाफारि लानांगौ बे हाबाफारिया समाजनि बे हाबाफारिया रांखान्थि जौगानायनि सोलोंथाइ जौगानायनि बे हाबाफारिया आबादारिफोरजों रायलायनायनि बे हाबाफारिया आइजोफोरजों सावरायनायनि बे हाबाफारिया सेल्फ हेल्प ग्रुपजों रायलायनायनि बे हाबाफारिया फोरोंगिरिफोरजों रायलायनायनि बे हाबाफारिया गियानि बर' मानसिफोरजों रायलायनायनि बेबायदि हाबाफारि लानांगौ होननानै जों दख'राफोरखौ बुंदों आरो जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि सोमावसारनायाबो जोंनि मोनसे गोख्रों आरो हाफ फिनिश हाफ डान जानानै दङ बेखौ फुरा खालामनो थाखाय दिनै सोमावसारगासिनो दङ मानोना नागाफोरनि थाखाय नागालेण्ड बाङालिफोरनि थाखाय बेंगल मिज'फोरनि थाखाय मिज'राम मणिपुरिफोरनि थाखाय मणिपुर तामिलफोरनि थाखाय तामिलनाडु गुजरातिफोरनि थाखाय गुजरात मारवाड़ीफोरनि थाखाय राजस्थान बर'फोरनि थाखाय मा दं बर'फोरनि थाखाय मा दं नागालेण्डआ इनार लाइन पारमिट मिज'रामआ इनार लाइन पारमिट मेघालयआ इनार लाइन पारमिट अरुणाचलआ इनार लाइन पारमिट मिज'रामआ इनार लाइन पारमिट मणिपुरआ इनार लाइन पारमिट इनार लाइन पारमिट जानाय लोगो लोगो नागालेण्डआव नागा मानसिनि अनगा रावबो हानि बिगोमा नङा मिज'रामाव मिज'फोरनि अनगा रावबो हानि बिगोमा नङा अरुणाचलाव अरुणाचलिफोरनि अनगा रावबो हानि बिगोमा नङा मेघालयआव खासि गार'नि अनगा रावबो हानि बिगोमा नङा नाथाय जोंनियाव नायदो जोंनि गामिनि सेर सेर गोदोनिफ्रायनो दानानै होजानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आरो कसारि रायजोआव गुबुन गुबुन गोलावफोर गोसोमफोर गाइखेरफोर एम्बुफोर हांसो जाग्राफोर खाथि खाथि मेल्ला दङ 10 बोसोर लेट जाबावोब्ला नोंनि थोरसि गंसेयाव ओंखामखौ सेनानै जाफैनोल' दिनै आद्रा दंसै बेखायनो 10 बोसोर लेट जाबावोब्ला जोंनि बे ओनसोलाव जों रैखाथि गैयै थासारियाव थानो थाखाय बर'फ्रा थांनांगासिनो दङ बेखायनो रायजो राजा नोंथांमोन सम थानायावनो आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनानै लानायनि सम जाबाय बे आलादा रायजोखौ सोरजिनायनि सोमावसारनायनि फर्मुलाया मोनथाम फर्मुलानि गेजेराव मोनसेखौ सासपेन्ड खालामनानै दोनथ'बाय बेयो जाबाय हाथियारनि सोमावसारनाय हाथियारनि सोमावसारनायखौ एनडिबि बिथांमोना दिनै सासपेन्ड खालामथ'नानै दोनदों सिजफायार खालामथ'दों दा मोननै आन्दलन सोलिगासिनो दङ 1 नाम्बार आन्दलना जाबाय सुबुंनि सोमावसारनाय गणतन्त्र आन्दलन रेलगारि होबथानाय राजा लामा होबथानाय सुबुं गुमा खालामनाय उखैहाब सोमावसारनाय हांगार स्ट्राइक खालामनाय दिल्लीयाव धरना होनाय बे हाबाफारिखौ खालामगासिनो दङ जेराव नोंथांमोना जों लेंहरबानो थांदों 2 नाम्बार आन्दलना जाबाय बड'लेण्ड बिग्रा एमपि नांगौ एमपिआ पार्लियामेन्टआव बियो पार्लियामेन्टआव बाथ्रा बुङो जोंनो बड'लेण्ड नांगौ बेखायनो जों सोमावसारग्रा हान्जाफ्रा राजखान्थि हान्जा नङाब्लाबो बड'लेण्ड बिग्रा एमपि नांगौ होननानै जों इलेक्सनाव बाहागो लाबोदों दिसपुराव एसेम्ब्लियाव जोंनि जेंनानि बाथ्रा बुंग्रा एमएलए नांगौ होननानै जों इलेक्सनाव बाहागो लाबोदों एमएलए इलेक्सनावबो बे दाया जोंनि नङा जोंखौ दाय होदों एबसुआ राजखान्थि हान्जा जाबाय एनडिपिआ राजखान्थि हान्जा जाबाय जयन्ट एक्सनआ राजखान्थि हान्जा जाबाय जोंखौ गोबां बाथ्रा बुंदों बेनि दाया जोंनि नङा रायजो राजा नोंथांमोन बड'लेण्ड बिनोसो एमपि जों नागिरदों बड'लेण्ड बिनोसो एमएलए जों नागिरदों जों राजखान्थि हान्जा नङा बेनिखायनो जोंखौ गोरोन्थि बुजिनो नाङा आइ आफा रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो बड'लेण्ड मोननांगौनि थाखाय गाबोन सोमावसारनाय जानो हागौ जों नोंथांमोनखौ लेंफैगोन
गाबोन राजनितिकआव बाहागो लानो हागौ जों नोंथांमोनखौ खावलायफैगोन बेनि थाखाय बड'लेण्ड मोननांगौनि थाखाय थियारि जानानै था रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय सोमावसारनायनि फिथाइ महरै सावरायनाया जालांबाय थादों दाखालिबो दिल्लीयाव धरना जाबाय थानायावनो भारत सरकारा रायलायनो लेंहरबाय भारतनि नखर मन्थ्रिया रायलायनो लेंहरबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै बुंलांनो नागिरदों सावरायनायाव माब्लाबा जोंना बि सुदेम बिथाङा बाहागो लादों जोंनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों जेब्ला अफिसियेलि रायलायदों जेब्ला फर्मेल टक जायाखै माब्लाबा अफिसारफोरा पलिटिशियानफ्रा बुंदोंनो जे नोंथांमोना बड'लेण्डनि नामखौ सोलायनो हाया नामा अरुणाचल बायदि मेघालय बायदि सिक्किम बायदि राजस्थान बायदि नामखौ सोलायनो हाया नामा होननानै सोंदोंनो मानो बे बर'फ्रा बुंबाय थायोनो बड'लेण्ड माने बर' बे बड'लेण्ड जाबा बर'फोरनिल' जागोन बेखायनो बेहाय जों थानो मोननाय नङा जोंहा सुबिदा मोननाय नङा होनबा जोंनि लिडारफ्रा बुंदोंनो नागाफोरनि थाखाय नागालेण्ड जानो हायोब्ला मणिपुरिफोरनि थाखाय मणिपुर जानो हायोब्ला मिज'फोरनि थाखाय मिज'राम जानो हायोब्ला तामिलफोरनि थाखाय तामिलनाडु जानो हायोब्ला बर'फोरनि थाखाय मानो बड'लेण्ड जानो हाया हायो बे जुक्तिखौ होदों गुबुन मोनसेया जाबाय नोंथांमोना बड'लेण्डनि गाहायाव फैदो नोंथांमोनखौ 30% होननानै बुंदों गुबुनफ्रा 70% दं होननानै बुंदोंनो खमसे खम नोंथांमोना बड'लेण्डनि गाहायाव फैनो हायोब्ला बारा गोबाव सम नांनाय नङा 1 मास 2 मासनि गेजेरावनो जों माबा मोनसे खालामनानै होनोसै गोदोनिफ्रायनो खावलायबोबाय थादों भारतनि अफिसारफ्रा भारतनि पलिटिशियानफ्रा नाथाय जोंनि जुक्तिया जाबाय PTCआव मानसि थैबाय एबसुनि आन्दोलनाव मानसि थैबाय NDPनि आन्दोलनाव मानसि थैबाय DLTनि आन्दोलनाव मानसि थैबाय दिनैबो थैगासिनो दङ 7-8 हाजारसो बर' मानसिफ्रा बड'लेण्डनि थाखाय जिउ बावबाय होनबा बड'लेण्डनि गाहायाव फैयोब्ला आरोबाव 10 बोसोरनि उनाव 20 बोसोरनि उनाव सोर आन्दोलन खालामफिनबावनो दिनैनि मानसिफ्रा आन्दोलन खालामनो बाबाय थ' बेनिखायनो जों गाहायाव फैनो हायाखै रायजो राजाफोरजों रायलायग्रोनांगोन सानसुमैफोरजों रायलायग्रोनांगोन गोरों गोराफोरजों रायलायग्रोनांगोन आफादफोरजों रायलायग्रोनांगोन बेखायनो जों गाहायाव फैनो हायाखै दाखालै बेखायनो UTC होसिगोन होननानै बिराद दावराव जादों बर'फ्रा आसाम बन्द होबाय गारि सावबाय मानसि बुथारबाय आरो जोंनाबो सोरबा जमदुवारथिं ओरै गसाइगावनि जमदुवारथिं अमा बुथारनानै जागुलायनाय जादोंनो दा रायजो राजा नोंथांमोन जों नायनि जोंनो बाथ्रा होदों थाबैनो आसाम सरकारखौ लेंहरनानै रायलायनायनि उनाव फैगौ डिसेम्बरनि 2nd सप्तायाव भारतनि नखर मन्थ्रिया जोंनि दैदेनगिरिफोरजों सावरायबावनो खोथा होदों जों नेनानै थानि जोंखौ मा बुङो रायजोफोर दा समा जोंनि थाखाय बिराद खाबु गोनां बे खाबु गोनां समखौ जों लानायनि सम मानो 2019 फैगासिनो दङ लकसभा बिसायख'थिनि सम बेयाव जोंखौ BJPआ नागारनाय नङा राजनाथ सिंहआ नागारनाय नङा नरेन्द्र मोदीआ नागारनाय नङा BJPनि लिडारफ्रा नागारनाय नङा मानो जों नङाबा क'क्राझाराव MP देरहाया जों नङाबा मंगलदैयाव MP देरहाया जों नङाबा लखिमपुराव MP देरहाया जों नङाबा तेजपुराव MP देरहाया जों नङाबा गुवाहाटीयाव MP देरहाया जाय हानजानो बर'फ्रा भट होगोन बे हानजाया देरहागोन जाय केन्डिडेटनो बर'फ्रा भट होगोन बे हानजाया देरहागोन जाय हानजानो भट होआ बे हानजाया जेनगोन बेखौ BJPआ मोजाङैनो मिथिगौ बेखायनो फैगौ लकसभा बिसायख'थियाव बे मोनबा समस्तियाव देरहानांगौबा सोमावसारग्रा बड'लेण्ड बिग्रा आफादफोरनि दाबि रायजोफोरनि दाबिफोरखौ गनायाबा जानाय नङा बे बाथ्राखौ साननानै दं बेखायनो बे खाबुखौ जोंहाबो लानायनि सम जों बुंगोन जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदों राजनाथ सिंह आरो BJPनि आफादगिरिमोन 2014आव बिथाङा बुंदों नोंथांमोना जोंनो भट हो नोंथांमोना भट होनानै जोंखौ देरहाहोयोब्ला जों सरकार दायोब्ला जों बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनानै होगोन नाथाय दिनै बोसोरब्रै बारलांबाय बोसोरबा बारबावनोसै जोंनि जेंनाया सुस्रांजायाखै बेखायनो लिडारफोरा बुंदों मान गोनां नोंथाङानो बुंदोंमोन मेनिफेस्ट'आव सोदोंमोन
इलेक्शन इस्ताहाराव सोदोंमोन जों सरकार दायोबा बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांगोन नाथाय दिनै नोंथाङा सुस्रांनानै होआखै बेखायनो फैगौ समाव नोंथांनि आखाइजोंनो जोंनि जेंनाया सुस्रांजानांगौ होननानै जोंनिफ्राय बुंबाय थानाय जादों बेखायनो बिजेपिआ दिनै जोंनि दाबिखौ नाकच खालामनो गोहो गैया जोंनिफ्राय स्पष्ट जाय हानजाया जोंनो बड'लेण्ड जायगाखौ सुस्रांनानै होगोन बे हानजाखौसो जों फैगौ लकसभा बिसायख'थियाव मदद खालामगोन आरो देरहाहोगोन बेनिखायनो बे खाबुखौ लानो जों नेनानै दं बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सोमावसारनाया जाबाबो सावरायनाया जाबाबो जायाबाबो सम आरो थासारिखौ नायनानै जों सोमावसारलांबाय थागोन आरो बे सोमावसारनायाव जों नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबखौ जेब्लाबो हास्थायगोन जों फोथायो जों मिजिं खालामो सानसे नङा सानसे जोंनि बड'लेण्डनि जेंनाया सुस्रांजागोन मानोना जोंहा दिनै आसामजों जोंहा दिनै हारसाफोरजों एक सेकेन्ड एक मिनिटनि थाखायबो रायजो जाफानायनि थासारियाव जोंहा गैया मानो जोंनि एलपि स्कुला भेन्सार सरकारि नङा जोंनि एमइ स्कुला भेन्सार सरकारि नङा जोंनि हाई स्कुला भेन्सार सरकारि नङा जोंनि कलेजआ भेन्सार सरकारि नङा जोंनि